खुलुमबाय रायजोफोर आं दा टंला साया सिनेमा हलाव दंफैयो 16 सेप्टेम्बराव जोंनि सिजौ मुभिया साया सिनेमा हलाव नुनो मोनसिगोन रायजोफोर अन्नानै फैदो नायफैदो मानोना बे सावथुना इन्डियान पेन'रामायावबो जायगा मोनदों आरो अनेक इन्टारनेशनेल एवार्डबो मोननाय जादोंमोन बे मुभिया तो बे मुभिया एक्चुअली हिस्ट्रिखौ लानानै बानायनाय जादोंमोन इन्ड' भुटाननि जा जोंनि बर' मानसिफोरा भुटाननि बर्डार एरियाफोराव थायोमोन बै समाव माबायदि जाथाय जादोंमोन बे सावथुनाव नुनो मोनगोन रायजोफोर फैनो अननानै खुलुमबाय। जेब्लाबो मोजां बाथ्रा सान मोजां खामानि माव मोजाङै था मोनथिबाय। सिमां हाजोनि हरै मा दं नों मिथिगौ ना? बैथिंजाय दं जानांगौ नारें जुमब्रानि गेदेर बागान दं। आंनि आइया हरै दं जानांगौ। आफा नोंनि आइया अरायसम नोंजोंनो थायो। खालाय सिजौ बिथिं मोजां मोजां दं खायै थां। नोंखौ मोजां गुबुन जायगायाव लांनि। मा? आं हारसिङै थाङा। आं हारसिङै थाङा। आरो इसोरा गासैखौबो मोजां खालामजोबगोन। नैबे गोदान बर' फिल्मखौ 2022 मायथाइनि 16 सेप्तेम्बराव टंलानि साया सिनेमा हलाव नुनो मोनसिगोन। जायफोरा खाथि खालानि मानसिफोर दं लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायहैनो हागोन आरो आं नैबे भिडिअखौ नायगोन होननानै बयखौबो खावलायहरनाय थाबाय लोगोफोर। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना ट्रेलारफोराव नायनानैनो मिथिखादों जानो हागौ आरो बयबो नैबे भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै दंबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नायदो।